खुलुमबाय बयनिसिमबो जोङो दिनै BTR Coordination Committee of Assam Tribal संघनिफ्राय चिरां जिल्लायाव थानाय ट्राइबेल संघनि मावखुलियाव जों दिनै ज' जादों मोनसे एग्जिकिउटिभ सावरायदों आरो बे सावरायनायनि दिनैनि थांखियानो जाहैबाय थांनाय 17 एप्रिलाव चिरां जिल्लानि रुनिखाथायाव सावथाल हारिजों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों जेनोखि संघात जादोंमोन आरो जे जानाङै दुखुनांथाव धिक्खारनांथाव जाथाया जानानै थांदों बे जाथायखौ जोङो माबोरै जादों मानो जानो हादों बेखौ जों नायबोबाय थादों ट्राइबेल संघआ आरो बिनिनो दिनै जों सं दाननानै जोंनि सावरायनायाव बेनो जायगा मोनदों जे बे जाथाया गिबियाव रुनिखाथायाव जालांनाय 17 थारिखनि बे जाथायनि थाखाय जोङो अल आसाम ट्राइबेल संघ BTR कोअर्डिनेशन कमिटिया जोबोरैनो दुखु आरो धिक्खार जों फोरमायो जाय जाथाया जाथारनाङामोन बे जाथाया जानानै थांबाय नाथाय जोंनि BTR एबा BTC ओनसोलाव थानाय हाग्रा बनभूमियाव बेदखल खालामनानै थानाय सावथाल बिथांमोनहा सरकारनि जेनोखि लिगेल एक्शन लानायनि थाखाय डिपार्टमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसखौ मावखुलिखौ जेबायदि गाग्लोबदों सावदों बिथांमोना हाथियार बुथुमनो हादों दा बाथ्राया जादों बे साहसखौ बे मोनथायखौ बे गोहोखौ बिथांमोना बबेनिफ्राय मोनदों जों अल आसाम ट्राइबेल संघ BTR कोअर्डिनेशन कमिटिया जों बेखौ जोबोरैनो जों संदानदों आरो बे गोहोखौ बे गिलुबालु गोहोखौ बिथांमोना बहा मोनदों दा बिनि थाखायनो जाय जाथाया जानाङामोन बे जाथाया जानानै थांबाय बिनि थाखाय जों आसाम गभर्नमेन्ट आरो BTR सरकार जेनाखि BTC सरकार दं बिथांमोनखौ जों खावलायो बिथांमोनखौ दाबि खालामो बिथांमोनहा नांगौ बायदि एक्शन लानांगोन जाय गोहोखौ बिथांमोनहा मोनदों बे गोहोआ गोरलै नङा गतिके आसामनि सरकार आरो BTCनि जे सरकार BTC सरकारनि चिफ मानगेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि जे बिबुंथि बिथांनि बाथ्राफोरखौ जों साबजानाय मोनाखै बिथाङा आयेना गावनि आखायाव गैया ल' एन्ड अर्डारा गावनि आखायाव गैया गावहा राहा गैया बेबायदि बाथ्रा बुंनाया रायजो राजानि थाखाय एसेबो बे माने एक्सेप्टेबल जायाखै BTRनि गासिबो रायजोफ्रा बिथांनो मेन्डेट होदों बिथांनिफ्रायनो सुरक्षा बिथांनिफ्रायनो संरक्षण आरो सुरक्षाखौ आसा खालामनानै मेन्डेट होदों नाथाय बिथाङा गासैबो गोहो थानानैबो दिनै पुलिस आरो आयेना आंनि आखायाव गैया होननाया जोबोद बियो जोंनि रायजोफोरनि थाखाय दुखुनांथाव जादों बिथाङा एक्शन लानांगोन बिथाङा आरो बेखौ सं दाननांगोन जाय खामानिखौ बिथांमोना मावनो हादों बेवहाय निस्सय बिथांमोननि मोनसे गाज्रि गोहो दं आन्दोआव बे गाज्रि गोहोखौ सं दाननो थाखाय बिथांमोननि डकुमेन्टसखौ बिथांमोननि लेगेसिखौ सावथाल बिथांमोननि बे ओनसोलनि बिथांमोननि लेगेसिखौ एनआरसिखौ चेक खालायनांगौ सरकार आरो प्रशासना चेक खालायब्लानो बिथांमोननियाव मा लिगेल आरो इलिगेल दं बे ओंखारगोन आरो बे थावनिनि बे जायगानि जे बिथांमोना नंगुबै थागिबि नङा बेनि फोरमाना जागोन नाथाय बेफोर हाबाखौ मावनायनि सिगां जोंनि सरकारफ्रा जुदि मोनसे दाय एरायनाय बायदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला आयेना आखायाव गैया पुलिस बिफाना आखायाव गैया होननाया जों रावनिबो थाखाय बेयो मोजां नङा बियो मोनसे इयुनाव बियो जोंनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां लाबोगोन जाय अबैध नागरिकफ्रा जाय BTCनि एबा BTRनि जाय थागिबि नङा जाय बाहेरानिफ्राय नानगना 5 मानसिफोर ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव एबा 6 शिड्युल एरियायाव बिथांमोनखौ भटनि खाथिराव जोंनि नेताफ्रा बेबायदि जुदि भटाधिकार होबाय थायोब्ला भट होनायनि मोन्थाय होयोब्ला बिथांमोना लिगेलिथा इलिगेलिथा जुदि राजनितिनि खारनाव जुदि बिथांमोनखौ बेबायदि दोनबाय थायोब्ला जेबो एक्शन लायाब्ला मोनसे समाव जोंनि बे 6 शिड्युला जोंनि बे BTR एबा BTCआ थाहैनाय नङा बिथांमोननि आखायाव थांगोन आरो जोंनि मानसिया रावबो बाहाय दैदेननोबो हानाय नङा बे बाथ्राखौ दिनैनि BTCनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो मिथिनो नांगौ आरो बिथाङा मिथिखायो नाथाय राजनिति स्वार्थनि थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि बेबायदि दाय एरायनाय बाथ्रा बुङै जुदि राजनिति खालामलांनो थांदोंब्ला रोजा 5,000नि बारा मुंख्लं जानानै मोननाय जोंनि 6 शिड्युल एबा BTCनि जेनाखि अस्तित्व बे अस्तित्वआ जोबस्रांनो थाखाय बारा गोबाव सम नांनाय नङा बेनिखायनो दिनै जों जेसेबां इलिगेल दङ हाग्राखौ जोंनो नांथारगोन हाग्रा थायोब्लासो जिब जुनारा थाब्लासो जों मानसि जाथियाबो थानो हागोन हाग्राखौ जोंनो नांगोन थांनाय समफोराव बर'फोरखौबो हाग्रा रैखानि थाखाय
हाग्रा दखल खालामनायनि थाखाय इभिक्सन खालामनाय जादोंमोन। नाथाय खालामजादोंबाबो सहज सरल बर' एबा ट्राइबेल रावबो सुबुङा बेबायदि डिपार्टमेन्टखौ आक्रोशमूलक भाबै बेबायदि आक्रमण खालामाखै। नाथाय जाय सावथाल बिथांमोनहा दिनै इलिगेल भाबै हाग्रा दखल खालामनायनि नानै बिथांमोननि सायाव जुदि प्रशासना डिपार्टमेन्टआ एक्सन लादोंब्ला जे आदबजों बिथांमोना आक्रमण खालामदों बियो साननो गोनां आरो गिनो गोनां आरो सरकार आरो प्रशासननि थाखाय बियो गोख्रों एक्सन लानो गोनां। जों बेखौनो दिनै बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ जेसेबां इलिगेल एनक्रोचार दं हाग्रा रिजार्भआवनो जा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवनो जा बे इलिगेल एनक्रोचारफोरखौ थाबैनो इभिक्सन खालामजोबथारनांगौ होनना जों दाबि खालामदों। जोङो साननैसो उनाव जों मेम'रेन्डामजों लोगोसे बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजों जों रायज्लायगोन। दिनै जों बे प्रेस मिडियानि गेजेरजों जों दाबि खालामदों, जों खावलायदों बे इलिगेल एनक्रोचारफोरनि जेखि जाथियानो जाया मानो बिथांमोनखौ इभिक्सन खालामनांगौ। गोजोन्थों।